हाथाय मोनफैबाय जोङो नै एकदमबारे हाथाया दै जाजोबदों अखा हानानै। हेल' लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव बयखौबो बराय हरग्रोनानै लाबाय। नै जोंहा रानिया सिखारनो बादोंनो आरोना, बिसिनानिफ्राय सिखारनो बादोंनो। आंखौसो फै फै होनगासिनो उन्दुनो लेंबावदों आरोबाव। मिनिलायदों नालाय। दोनो। ओमफ्राय नै फिसालाया लेखा फरायगासिनो दङ। टिउसन टाइम जासिगोन, 6टा बाजियाव टिउसन दङ। फैदो मामि सिखारनोसै। फैद' सिखारनोसै, मोखां सुनांसिगौ। फैदो मामि सिखारनोसै। सिखारा? दे होमबा उन्दुबाव दसे दै। दे मामि दे। मामि गग'आसो गग'। न'आव हाबफैजोब्बाय। दिनै फैफिननो नागिरथारदों मामि नै। आदार होनि र' आं माइरं लायनि दै मामि दै। नों थाथ' दै। र' आं माइरं लायनि। थ' आरो फैफिनबावबाय बिसोरो खामसालियाव। थ' अखाबो हादोंबा। इयो जाहैथों। ग्रे। फैदो मामि फैदो। फै। आइडिया? हाब्बाय आखाइया। खेव माबोरै हाबनो थाखोनो? जाबाय फैदो फै। दाउ गनाया फिसा गोरलै ओंखारबाय नै जोंहानिया। लाय माबैसे ओंखारदों नायनि। आयौ माथाम माब्रैल' ओंखारदों। र'। जा दे। माब्रैल' ओंखारबाय नै। फिसा गोरलैया माब्रैल' ओंखारबाय, बेनिफ्राय दाउदैया माखासेया गला जाजोबदों। दाना मोखां सुनो थांनोसै आङो टिपकलावहाय। नै दाउफोरा इथिंजायबो फैना दंफैलाय। ओइथिंजायसो आदार होदों आं, जाहैथां। दानिया ओंखाम संग्रायाव फैलायबाय आरोना लोगोफोर, ओंखाम संनोसैलाय। ओंख्रि संनोसैलाय, स्कुलाव थांनांगौना। बेनिखायनो आङो माने ओंखाम खिनिखौ जानग्रोनोसै आरोना थाबैनो। औवा मेवा हादों नै। अनलाया देयाखैनो। बेफोर गुन्दै मेवाखौ हाखांनानै लाबाय नै, संनोसै। बेनिफ्राय जोंहा रानिया नै दखानाव थांनो गाबगासिनो आरोना। ओंखाम ओंख्रिखौनो आं संस्लाबनो हाला माने। ओमफ्राय दायो दखानाव थांनानै बियो मा जागोनथाय, मिथाइ जागोन नोङो। ओंखामखौहाय बिफाया संनानै दोनसिगोन दायो ओंख्रिखौ। ओमफ्राय जों दायो दखानाव थांसै ना मामि? फिथा लावदुम लायनोसै ना, ओमफ्राय मेथाइ लायनोसै ना। फिथा लांनोसै दाना, फिथा दखानाव मोनफैबाय नै। आबैया दंफैयो। फिथा दखानिया अबाव थांखो?
आबैया फिथा दखानिया फैथ'वाखै र' नोंबो फिथा जानो नागिरदों आबै हा नोंबो फिथा जानो नागिरदों फिथा लांनो फैदों आइया फिथाया थाइसेल' जादों खोमा ना दासो लांबाय ए जोंहा थाइथाम आठथा लांबाय थाइथाम लांनि 8था लांबायानो नै मालाय आइया खुरैयाव जि मोजां बानायदों नै नाय नै इदि बनाय इदि हो नोरैहाय हो गुर मेथाइबो ना इदि हो जि गोथाव जाखायो आइनि फिथा बानायनाया नै इदि होदो इदि बनायदो दा बोबाय होमबानो जाबाय दा नाबाय दा न रानि दखान मेथाइबो लांनोसै दानिया रानिनो हा सोरनो ना नोंबो ब्लग बनायो हा अ साबस्क्राइब खालामाखै मेथाइ हरदो माखौ जागोन मामि नै इखौनो हराय नैखौ हा मोननै हर थाइबाल'सो ओमफ्राय 10 थाखाखौ लाखि दाख्लैनि बाखिया हरखाबाय दां फैसा नै फिथाखौ लाबोबाय थाइब्रै लाबोबाय फिथाखौ फैसाखौबो बेयावसो दोनफ्लांबाय नों जानोसै फिथाखौ मामि साहा फुदुंनोसै साहा फुदुंना जानोसै ओइखौ जिरनांगौ मेथाइखौ माबोरैहाय जिनगोन इखौलाय र' आं जिरना होनि र' दे होमबा मा मा दं जादो बेखौ बख'नो हाया माथो नै बेखौ बख'नो हागोन खोमा र' एसे आगोल थाबाय हरदो बेखौ दादानो आं बेखौ लादो ओमफ्राय बेखौ जादो टिउसननिफ्राय फैनानै फिथा जाफैबाय नै बाबुआ ओइ नै इयाव मेथाइ मोनसे दङ नों दोनदों नै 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 स्कुलाव लांदो बेखौबो ओमफ्राय फिथाखौ स्कुलाव हरगोन दै मोनसे नै साहा फुदुंबाय आङो लाल साहा बेनिफ्राय नै अनला ओंख्रियाबो मोनबाय आंनिया अनला ओंख्रि आरो औवा मेवा रानि बिफाया नै संदोंमोन जि गोथाव संखाबाय बाबुआ ओंखाम जाबाय इनिफ्राय स्कुलाव थांसिगोन दे जिराययाव दे नों साहा लोङा ना मामि ओइ दलद जिराय गोलैगोन मामि मामि जोंहा मामिया गोरलै जाबाय नै दैलाङाव गाखोबाय मामि गोलैगोन आखा मामि ओइ जिराय गसंनाङा गोलैगोन बोरैबा दे ओरै नारनोसै दे ओरै नारनोसै हैलां मैलां दिनदला हैलां मैलां दिनदला ओरै दाहलाय मामि बा मोजां गाखोनो मोजां मामि गोरलै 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 बुलि जाबाय जोंहा मामिया गोरलै बुलि जाबाय इयावनो गाखोनो लेंबाय थायो दिनदलाखौ माने गाखोबाय थायो जे गेलेबाय थायो इनिखायनो माने दाबो बख'वाखैनो जोंहा रानिया गेलेबाय थायो सम सम इयाव गाखोनानै नारनो होबाय थायो हैलां मैलां दिनदला हैलां मैलां दिनदला नों आगै जाफिननोसै आगै जाफिनसै दे दु होन दे उन्दु गोरलै जाबाय मामिया गोरलै जाबाय मामिया गोरलै जाबाय ना मोजांसो मोनो बायो गाखोनो मिनिबावदोंसो आबौखौ नारनो हो आबौखौ
नै इनिफ्राय लोगोफोर दानिया आङो हाथायाव थांनो ओंखारलायबाय आरोना इनिफ्राय माने रानिया उन्दुबाय आरो दसे नेबाय रानिखौहाय सिखाराखै रानिया दहायनो थांनो नागिरदोंमोन माने अखा हानानै माने अखाखौ नेनानै रानिया उन्दुलांगुलायबाय आरो ओमफ्राय दा जोङो हाथायावनो थांनो मोनथ'वासै दायो अखा हागाबाय इनिफ्राय रानि सिखारबानो थांसै आरो लोगोफोर इनिफ्राय माने रानि बिफाया थांनानै माने फैखांलायबाय आरो इयो अखा हानायाव इनिफ्राय माने आं मोनसे बुस्थु बायगोन आरोना रानिनि थाखाय बिनिखायनो माने दायो आङो थांफिनगोन आरो हाथायाव इनिफ्राय बाजार खालामनानै लाबोखाबाय आरो रानि बिफाया इयो थांग्रोनानै इनिफ्राय मा बाजार खालामना लाबोदों बेखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै आरोना आङो नायलांबाय थादो लोगोफोर नै मैगं आरोना मैगंखौ देखायग्रोनोसै आङो बेवहाय दिरुनजोबनानै मा मैगं लाबोदोंथाय इयो आं नायजोबाखै माने नै मैगङाबो माबा जि बिलाइ गोजा बिलाइ गोनां गोजा नै बियो लोगोफोर नै दाङा मैगं इनिफ्राय नैबे मैफ्राय बे मैफ्रायखौथ' बिराद मोजां मोनो आङो जानो बिराद गोथाव मोनो माने बे मैफ्राय मैगंखौहाय जानो आङो इनिफ्राय नैबेयो सबाय बिमा इनिफ्राय नैबेयो भिन्दि आरोना बेखिनियानो मैगङा इनिफ्राय नैबेयावहाय मा लाबोदोंथाय नायनोसै दानिया नै आंनिसो जुथाना सोरनि जुथा जाखोथाय मिथिला आरो सोरनि जुथा सार बाबुनि जुथा जागोन आरोना इयो स्कुलनि नै जुथा गोसोम स्कुलनिया जुथा गोसोम नालाय बाबुनिया बेनिफ्राय बेयावहाय मा लाबोदों नायनोसैलाय नै लोगोफोर नायलाय पिक्साराव नुबाय आरोना नै काप होननानै सिनायबाय आङो काप बियो होननानै नायनोसै दानिया नै माबायदि नायदो लोगोफोर माबायदि नै कापआ बेसे लानायथाय बेसे लानाय फ्र'सो जालायबावो आंना 400 सालायानो गिदिंलायलाङाहाय लोगोफोर आंना देखायनोसै आं दाना खुलिनानै लोगोफोर नोंसोरनोबो नै रानि नै जोंहा रानियाबो सिखारबाय नै हाथायाव थांसै ना मामि इनै नाहरलाय नै पापाया मा लाबोदों नै काप लाबोदों साहा लोंनो जोंनो ना मामि नों साहा लोंगोन आरो काप गोदानाव नों दुनिया सिखारबाय मामि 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 खुलिनोसै ना आयु मासे गोरा आखाइजों बिसिबाय आं दाना नायनोसै काप गोदानखौ देखायद' मामि बाव 400 लादोंनो लोगोफोर नै 400 बेसे लानाय ओमफ्राय 400 ग्रोब आङो 400 होननो रोङा बेनिखायनो माने 400 होनदों मिनिदों रानि बिफाया 400 होननो रोङा होननानै सालाया गिदिंलायलाङा आंना 400 होननो रोङा ना मामिया होननो रोङो ना मामि पापाया ओरैनो होनदोंना होननो रोङा होननानै नै मोजां नुगोना नुवाखै लोगोफोर इनिफ्राय कमेन्टआव खिन्थाहरदो माबायदि नुदों गाज्रि नुदोंबा गाज्रि नुदों होननानै खिन्थाहरदो मोजां नुदोंबा मोजां नुदों होननानै खिन्थाहरदो आरोना लोगोफोर इनिफ्राय जोङो दायो
रानियाबो सिखारबाय अखायाबो हागाबाय इनिफ्राय दायो जोङो हाथायाव थांफिनसै आरोना रानिनि जोङो माने फुजानि गस्ला बायनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर ना मामि फुजानि गस्ला आउ गैलाहाय बायहोखागोन इयो मामिया इदिजों जानाय नङा जों मामिनि गस्ला बायनो थांनोसै ना मामि दाउ हाथायाव थांसै दाना हाथाय मोनफैबाय जोङो नै एकदमबारे हाथाया दै जाजोबदों अखा हानानै नैयावनो सोंनि ना नैयावनो सोंदो ओइ नैयाव ना अबेयाव बायना नैयावनो फै हाथायनिफ्राय नै बाबुमोननि स्कुलाव फैबाय आरो जोङो बाबुखौहाय माने लांफाखानोसै होननानै डाइरेक्ट स्कुलाव फैबाय जोङो लामायाव नेगासिनो दङ स्कुल गबोथ'वाखै आरो दसे नेदों फैगौ Bueno, no pueden tomar garis con otro. Vamos a ir. दादा फैसिगोन हाथायनिफ्राय मोनफैबाय नै लोगोफोर दानिया रानिनि गस्लाखौ देखायनोसै नोंथांमोननोबो एसे मामि नै गस्ला नायनोसै फैद' नै रानिनि गस्लाया बेनो लोगोफोर नायदो नै रानि नोंनि गस्लाया नै बेनिफ्राय नै बियो लंपेन्ट बेनिफ्राय नै गांसे लाबोबावदों बिदिनो फिसा बायदि इयो नै लंपेन्ट गिदिरब्रा इयो स्कार्टजों मा लंपेन्टजों गानग्रा नालाय बेखिनियानो बेनिफ्राय लोगोफोर माने रानिनि थाखायल' बायनानै लाबोदों आरोना बेखौहाय बाबुनो बायनानै लाबोआसै इदि होननानै सानसिगोन आरोना सोरबाफोर बेनिफ्राय माने बाबुनो थाखाय माने मबाइलावहाय अनलाइन अर्डार खालामदों आरोना मोनफैथ'वाखै ओंखायनो माने रानिनिखौल' बायना लाबोदों दिनै अनलाइन अर्डार खालामाखै रानिनो बेखौ हाथायाव लाबोबाय आरो बेनो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर